रायजो राजा नोंथांमोन समान बसुमतारिया नै कारिगावनि जाथायखौ नुफैबाय फेस टु फेस फैबाय फैनानै नायबाय जिताबाय थासारि जाबायना माने थासारिया ओरैबायदि गाज्रि जाना फैबाय पुलिसफ्रा माने लाठी चार्ज होदोंमोन लाठी चार्ज होनायाव पुलिसफोरखौबो एटेक खालामनाय जादों आरोना पुलिसफोरखौबो माने अन्थाइ खुबैनाय जादों आरो पुलिसफ्रा खावसे जखमबो जाबाय आरो जोंनि पाब्लिकखौबो माने बिसोरो माने एटेक खालामग्रोदोंमोन दिनै प्रशासना मानि थाखाय बेफोरबायदि जोंनि बर'खौ माने एटेक खालामनो नागिरदों मानो थ' बेखौ जोङो निश्चय बयबो साननानै नायनांगोन जोंनि लिडार्सफ्रा आरो फैनानै जेता नायफैदों आङो बेहाय माने ओरैबायदि गाज्रि आरोखि ना थासारिया स' नायलांदो भिडिअखौ जाथाया बारा जागासिनो माने नै ओरैबायदि माने अन्थाइ खुबैबाय आरोना नै नुफैबाय समान बसुमतारिया जाथायखौ